Friends, welcome to my YouTube channel. दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान एप्स लाना फैदों। बे जाबाय DreamAD। नोंथांमोनहा बेखौ प्ले स्ट'राव थांनानै इनस्टल खालामदो। इनस्टल खालामखांनायनि उनाव अपेन खालाम। बेनि बागै माब्रै जइन जायो बेनि बागै आं फोरमायगोन नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोनहा नायलांनो हागोन। एप्लिकेशनखौ अन खालामखांनायनि उनाव अपसनफोरखौ एलाउ होखाङोबा रेजिस्टार खालामनांगौ। जुदि नोंथाङा रेजिस्टार खालामखानाय दङब्ला बेखौ डाइरेक्ट आं जेरै खालामदों बेबायदिनो लगइन खालामबानो जागोन। दा जुदि नोंथांनाव रेजिस्टार खालामखानाय नङाब्ला नोंथाङा रेजिस्टार खालामदो आं जेरै खालामदों। गिबियाव होदो नोंथांनि नामखौ, बेनि उनाव टाइटेलखौ होदो। टाइटेल होखांनायनि उनाव नोंथांनि जिमेल आइडिखौ होदो, बेनि उनाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो। मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव पासवार्ड होदो। पासवार्डखौ थुखांनायनि उनाव कनफार्म पासवार्ड खालामनांगौ। कनफार्म पासवार्ड खालामखांनायनि उनाव रिफार क'डखौ होनांगौ। रिफार क'डखौ आं डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोनहा बिनिफ्राय नायनानै जइन जानो हागोन। रिफार क'डखौ होखांनानै नोंथांमोनहा सिङाव होदो। सिङाव होयोबा लडिं जागोन। लडिं जानायनि उनाव अट'मेटिक नोंनि मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। OTP फैखांनायनि उनाव नोंथांनि DreamADआ अन जागोन। जइन जानाय लोगो लोगो 5 रुपिस मोनगोन। नोंथाङा बेखौ 10 लेभेलसिम दावखोलांनो हागोन, नायलांनो हागोन। जइन जानायनि मोनसे प्रुफ। बेयो जाबाय रिफार क'ड। नोंथांमोना बे रिफार क'डखौ जइन जायोब्ला बे रिफार क'डखौ होनानै जइन जाबानो जाबाय। थांनायनि उनावनो लोगो लोगो मोनसे लाकि ड्र दङ। बे लाकि ड्रखौबो नोंथांमोनहा नायनो हागोन। 100 कइन्स फैनायनि उनाव नोंथाङा बेखौ ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन नोंनि प्रफाइलाव। लाकि ड्र फ्रि प्ले, ओरैनो नोंनि 5 रुपिसखौ बाहायालासिनो प्ले खालामनो हागोन। आं जेरै खालामदों बिदि। नायलांदो। 51 टा मोनबाय लाकि स्पेन। आरो दंबावो खेबथाम। नोंथांमोनहा बिदिनो DreamADखौ एप्लिकेशनखौ नोंथांमोना जइन जानानै बेबायदिनो न'आव जिरायनानैनो फ्रियावनो फैसा खामायनो हागोन।
56टा कइन मोनबाय। जाय नोंथांमोना इन्टारेस्ट दं बे एप्सखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड खालामनो हागोन। बेनिफ्राय रिफार्ड क'डआव जइन जानो हागोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो, एन्ड साबस्क्राइब खालामदो।